गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। आरो भिडिअखौ मोजां मोनबा अननानै लाइक आरो शेयार खालामदो आरो गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया नायलांदो। आसाम गभर्नमेन्टआ जायफोरानो दायो हेल्थ डिपार्टमेन्टआव इलिगेलि साख्रि मावगासिनो दङ बिथांमोना घुस होनानै एबा गुबुन लिंक लानानै साख्रि मावगासिनो दङ। साख्रिनि रुलनि अनगायै बिथांमोनखौ दायो पुलिसआ नायबिजिरनो जासिगोन आरो बिथांखौ मोनोब्ला पुलिसआ एरेस्ट खालामगोन। आरो बे खामानिखौ आसामनि गासै मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय आसाम सोरखारा जागायजेनगोन। बे जाबाय शिबसागर, धेमाजि, लखिमपुर, साराइदेव, नगाव बेफोर मोनबा डिस्ट्रिक्टआव पुलिसआ दायो इनभेस्टिगेसनखौ जागायजेनसिगोन आरो जायफोरखौनो मोनो बिथांखौ पुलिसआ एरेस्ट खालामगोन। मैया आसामाव एन्टि करापसन टीमआ साथाम सरकारि मावथिफोरखौ घुस लानायनि जाहोनाव एरेस्ट खालामो। बिथांमोननि मुङा सेथियावनो प्रान्जल बरा, बिथाङा कलियाबर रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डलमोन। बिथाङा हा फाननायनि पारमिसन इसु खालामनायनि मुङाव सासे मानसिनिफ्राय रां लानानै एरेस्ट खालामजादों। आरो बिद्याधर दास, बिथाङा खानापारा रेजिस्टार्ड क'अपारेटिभ ससाइटिनि सिनियर एसिस्टेन्टमोन। बिथाङा पेन्सननि खामानि मावना होनो थाखाय रां दाबिना एरेस्ट खालामजाबाय। आरो गुबुन सासेनि मुङा बासलुल बासित सरकार, बिथाङा मालिया ब्लकनि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिसारमोन। बिथाङा सासे सुबुंनिफ्राय बेंकनिफ्राय लन लानो थाखाय बेनि डकुमेन्ट्सखौ साइन खालामनानै होगोन होननानै रां दाबिदोंमोन। बेनि थाखाय बिथाङा एरेस्ट खालामजाबाय। बेफोर गासैबो गभर्नमेन्टनि गोजौ थाखोनि साख्रि मावग्रा गोजामोन आरो बिथांमोनहा गोबां रां लायोमोन। थेवब्लाबो बिथांमोना घुस लानायनि जाहोनाव पाब्लिकफोरनिफ्राय बिथांमोना दायो एरेस्ट खालामजाबाय। बिटिआर एकर्डनि उनाव बर'फोरनि गासैबो समस्यायानो समाधान जागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन। नाथाय 2 बोसोर बारनानै थांबाय, दासिमबो बर'फोरनि समस्याया सल्भ जायाखै। बर'फोरनि समस्या जेरै एनडिएफबि आरो साख्रि आरो भेन्सार स्कुल आरो गोबां समस्या बर'फोरनि समा दाबो बिटिआर सोरखारजों मावजायाखै। इउपिपिएलनि एम राकेश ब्रह्मआ बुंदों दि मार्च दानाव गासै 400 नखरनो बड'लेण्ड आन्दलन खालामनायाव मुंख्लं जानाय नखरनो 5 लाख रांखौ होगोन होननानै। नाथाय बेनि सिगाङावनो आसामनि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन दि गासै 2,000 सुबुंफोरनो बे रांखौ होनाय जासिगोन होननानै बिथाङा फोसावदोंमोन। आसाम सरकारा बे रांखौ हरदोंब्लाबो बिटिआर सरकारा होआखै आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं जानाय नखरा बे रांखौ मार्च दानाव होजोबनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। आरो बे मार्च दाननि गेजेरावनो होआब्ला गासैबो सुबुङानो गथायसे जानानै बेनि थाखाय आन्दलन खालामगोन होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। आरो बिटिआरनि दफानि बागैबो बिथांमोना आन्दलन खालामगोन होननानै बुंदों। बाक्सानि एसपि राजेन सिं बिथाङा रिपर्टारनि सिगाङाव मोनसे गिदिर बाथ्रा बुंदों दि रौता दैखरआव इनकाउन्टार जानायनि बागै उदालगुरि पुलिस आरो सिआइडिआनो गासैबो रिपर्टफोरखौ होगोन होननानै। डिम्बुसरा सासे डकाइतसोमोन होननानैबो बिथाङा बुंदों। केनाडामजों लोगोसे बिथाङाबो सासे डकाइतमोन। 2020 निफ्राय 2022 बोसोराव बाक्सा रङिया ढेकियाजुलि जाथाय खालामदोंमोन। 2020 मायथाइयाव रङिया थानायावबो डकाइतनि केस बिथांहा दंमोन आरो बिथांनिफ्राय बिनि न'निफ्राय पिस्तलबो गंसे मोनदोंमोन सिगाङाव। आरो 2021 मायथाइनि 4 आगस्टआव गंसे सिएसपिआव डकाइति जादोंमोन, बेयावबो सोमोन्दो दंमोन होननानै बिथाङा बुंदों। आरो 2022 मायथाइनि तेजपुर पेट्रल पाम्पनि लुथिनायनि जाथायावबो ढेकियाजुलि पुलिसआ बिथांखौ एरेस्ट खालामनो फैदोंमोन। एसपि बिथाङा बुंनाय बायदिब्ला डिम्बुसरा सासे मस्ट वान्टेड डकाइतसोमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो भिडिअ गोदानबा अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नायजानायनि थाखाय गोजोन्थों।